हाय हेल' नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। आङो दायो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय, स्किप खालामनाङा। स्किप खालामदोंबा बे भिडिअखौ बुजि मोननाय नङा। ओंखायनो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायो होदोंबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। तो चलिए शुरू करते हैं। ओइ मियानि दिनानोथ' मा हांगादिक जानायलै होते। अरे कहना क्या चाहते हो? औ मा जाखो आब' मैयानि दिनाव? दे माबा बोराय बुरै गथ' गथाय सेंग्रा सिख्ला गासैबो माबा खुजालि अरदावनानै ब्रे ब्रे बुब्रु सुब्रेना होनायफोरबायदि बारल'जोबनायलै माथो। औ बेखौथ' आंबो एसे नुनाय बायदि मोनदोंमोनलै, माबा खुजालि जानाय बायदि बैब्रे बाब्रा बारल'जोबनाय ना बोथिया गोरान बायदि नुदोंमोन आंबो सानैसो मानसिफोरखौ। मा जामारनायथाय आब'? ना बोथियाफोराव संख्रि होबाला मायदि बाददावजोबो बेबायदि जाजोबनाय। मानो आसरित जामारनायथ' आरो ना मैयानि दिना, मानो ओरैबायदि बेबायदि जामारनायथ' आंबो बाराखौनो हमनो हालाय लाङासैलै। साख्रि बाख्रि गैयाबालाय मा जानोलै, हाबा जागोन 6 जन 7 जन गथ' गथाय ग्रें ग्रें खांनानै लागोन आरोखि। क्या क्या बोला तूने? नहीं पहले क्या बोला? चल चल। औ ने, साख्रि गैयाबालाय मा जानो? साख्रि गैयाबा जों मा ग्रें ग्रें रायजो जानो हाया नामा आरो न'? हायो दा। 6-7 जन गाहाम गथ' खांगोन, ग्रें ग्रें रायजो जागोन। आजिखालि सरखारानो होखायोबा 2 किल' केजि खासेयावहाय। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। सरकारनि सुपार माइरंआनो आजादि 6 जन 7 जन गथ' गथायनि भितराव 2 केजि हिसाब खालामलाय। सरकारनि सुपार माइरंआ 6 जन 7 जनाव खै केजि जायो? समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो? औ नंगौथ' आरो 2 केजि करि इसा खालामनानै नायोब्ला गोबां बुरजा जायो। बिदिनो सोलिनो हायो आरोना बरियानो। आगोल जुगनि बायदि लाव रुनानै जानांनाय, माबा फान्थाव रुनानै जानांनाय, माबा मोदोमफुल फिथाइ रुनानै जानांलाय उदै रसा नांलाखि आरो दानि जुगाव। हाबा जानानै 6 जन 7 जन ग्रें ग्रें गथ' गथाय खांनानैल' लालाय नोङो। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो? औ नंगौथ' आरो दानि जुगाव गोदोनि बायदि बै आलु बायदि लाव बायदि फिथाइफोरखौ रुनानै जानो गोनां जालाथ' आरो। दानिया मावबानो मोनो रागाम रागाम। आरो आथिखालनि जुगावलाय माथो सरखारानो होखायो नङा होमबा ओरैबायदि गुन्दैखौ। टेनसनानो गैया, 6-7 जन गथ'खौ ग्रें ग्रें खांनो हायो जोङो नङा होमबा? साख्रि बाख्रिखौ नेबाय थानांगौबा खिन्थु बोराय बुरै जालांगोन, माबा हाथाय सेवलांगोन, अनेक रानख्रुबजोबलांगोनलै, जानाय नङा। बुद्दाय रबलांजोबगोन। बेनो नोंनि बुंनायाबो सैथोमारलै। साख्रिखौ नेबाय थानायखौथ' जोंनि रानज्रिवलांजोब्बाय, खावलाय माने दारियानो लावलांलायजोब्बाय। साख्रिखौ नेबा जालालै आथिखालनि जुगाव। लानांसिगोन ग्रोन ग्रोननो जोंबो, नेबाय थाबा जामारला। नंमारगौ ने आब', नों बुंनायाबो कारेक्टआनो। साख्रि बाख्रिदों जेबो खोथायानो गैला, जेबो गोनांथियानो नङा साख्रि बाख्रिनि थाखाय। साख्रि बाख्रिदों नेबाय थानांगौबा रबलांजोबगोन आरोखि। साख्रि मोनथ'वाखै हाबा जाला, साख्रि मोनथ'वाखै हिनजाव गोसथोला हौवा गोसथोला होनबा खिन्थु गावनिनो भुल। गजब बेइज्जती है। औलै बेबायदि साख्रि मोनथ'वाखै होननानैथ' आं गोदोनि गोसो थोनायफोरखौ नेथ' नेथ' होबाय थानायावनोथ' आंहा दिनै 7बासो ब्रेकआप खालामलांजाबायलै आंहा। बेखायनोथ' नै खानाय दारिफोराबो फुलालांजोब्बाय आरो गोदोनि एक्सफोराबो गारलांजोब्बाय। ओंखायनो खनसेयाव हले आं जालालै। मोनबानो लाखानोसै आं। सरखारनि माइरंखौनो मोनखायोबा आजिखालि टेनसनानो गैया नङा होमबा लोगोफोर? सरकारनि सुपार माइरंदोंनो हायो, जेबो गोनांथि गैया, सिन्था खालामनाङा। आजादि सुपार माइरंदोंनो जागासिनो, धोनिसिनसो जायो। सिन्था खालामबाय थानाङा। हाबा जा, गथ' गथाय खां, ग्रें ग्रें। भाई मजा आया, और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं। स' थेंक इउ लोगोफोर, नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानो हागौ। आरो जायफ्रानोखि बे आंनि चेनेलावहाय गोदान, नोंथांमोनखौ प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। बेजोंनो लोगोसे आं नोंथांमोननि सेरावहाय फोरमायहरोदि बे आंनि एन्टारटेनमेन्ट भिडिअआवहाय नोंथांमोननि सेरावहाय माबाफोर गेना गोरोन्थि जुदि आं खालामफ्लांनोबा आंनि निमाहा बिनाय थाबाय। मानो होनबा बे भिडिअआ आंनि जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल'सो आरोना, जास्ट फानि भिडिअ'। सोरनिबा जिउआव जुदि जादोंब्ला बा गोरोबफ्लांदोंबा अननानै आंखौ निमाहा होदो आरोना। स' थेंक इउ फर वाचिं।